नोंनि मा खहा खालामदों जेन'बा हरनि 10थाबाबो 11थाबाबो माबायदि आंखौ दर फांथेनानै उन्दुयो दर फांथेनानै उन्दुजोब्बाय नै गासिबो ओरैबायदि मानसि आंनि हौवाया मिथिबायना लोगोफोर थाइनोबो मोजां मानसि नङा बियो मिथिबाय ओरैबायदि हिनजावखौहाय दोखो दोखो खालामनानै जायो बियो आंखायसो भुगिनानै दङ लोगोफोर ओरैबायदि मानसि बियो आंखौहाय हर गेजेराव दर फांथेनानै उन्दुनानै थाबाय आं जिन्दगिबो निमाहा होआ बे हौवाखौहाय नुबाय लोगोफोर कनजिता बाजैया गाबै गाबै न'नि उसुङाव जनानै मा बुंखो नोंथांमोना फार्स्टआवनो भिडिअखौ नायलांग्रो लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नैबे चेनेलाव एसे लेट फैयो दे भिडिअआ नोंथांमोना सापर्ट खालामना होब्लानो जाबाय सापर्ट खालामबासो एसे गोसोआ गुदुं जायो भिडिअ होबाय थानो दा नायग्रोना ला कनजिता बाजैखौ गासिबो सिनायखायो जानांगौ दा नंगौ नङा मोनसे भिडिअ होदोंमोन मोनसे नङा गोबां मानसिया भिडिअखौ फेसबुकाव शेयार खालामबाय ओरैबायदि मानसिया गाज्रि गाज्रि लिरदों कमेन्टआव फैसानि थाखाय बेफोरबायदि भिडिअ बनायदों फैसानि थाखाय बेफोरबायदि खालामदों सोरनि गोसोआव दुखुआ जमा जाना दोङो बेखौथ' पाब्लिकआ मिन्थिया गावसो मिन्थियो दा बाजैया रिल्स ओरैनो जास्ट रिल्स बानायदोंबाबोथ' बानायदों थिगानो दोङो अब्लाबो बियो जुदि रियेल जाथायबासो मा जागोन नोंथांमोनाथ' बुजिखायो कमेन्टआथ' गोबां मानसिया लिरबोगासिनो माने टाइटेलाव लिरलायदों आं थांना थानो गोसो गैया बैफोरबायदि लिरलायदों आरोना कनजिता बाजैया दा न'खरनि बेफोरो फेमिलिनि लोगोआव मा जायो मा जाया नांलाय खमलायाथ' गासिबो जाखायो न'खराव नंला होनब्ला लोगोफोर दा बेखौनो लानानै कनजितायाबो माने गाबै गाबै उसुङाव जनानै हौवाया माने बेखौ हर गेजेराव दर फांथेना उरना थादोंनो दा कनजितायाबो हराव बहा थाङो मा खालामो बैफोरबायदि बुंदों आरोना कमेन्टआव मानसिफोरा पाब्लिक बिनि नायनाय फल'वार्सफोरा हरावलाय बहा थाङो बेलाय दर फांथेलायना थाजानो बेफोरबायदि बुंदों दा कनजिताया गाबै गाबै मा बाथ्रा बुंखो फार्स्टआव नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय आं बेखौनो एसे क्लिप लानानै होनो सानदों दे नायग्रोना ला ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबाव रायजोफोर गिबियावनो आङो बयनावबो निमाहा बियो जाहाथे आङो बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि राव बुंफ्लाङो आङो दायो जोबोद दुखुआव दङ आरोना मा आङो बे बुहुमाव थांनानै थानो मोन्थायानो गैया नामा आं हारसिङै आङो गसंनो थाखाय आंहा जेबो मोन्थायानो गैया नामा जे आंखौ मोनसे खामानिया साक्सेस जानो थांबा जानायाव फैयोबा जे सासे मानसिया आंखौ हिंसा जानानै बेफोरबायदि बरबाद खालामो आंहा बे संसाराव माने आं गथ' गथाय लानानै आं आंनि आथिङावनो गसंनानै आङो संसार जानो आंहा मोन्थायानो गैया नामा जेन'बा नोंसोर आंखौ बिदि खालामनो आं बुंदों जा आंनि फेसआवहाय आंखौ कपिराइट स्ट्राइक हरदों सानखां बसुमतारी नों आंखौ मा सानखो आं नोंनि मा खहा खालामखो जेनेबा आं नोंखौहाय मा बुंबावनो आरो आं नोंथ' मोनथिखायोना आं दा मा लेभेलनि मानसि आंनाव मा दं आं मा बायदि थासारिजों आं थांनानै थादों गथ' गथाय खांदों आङो मा थासारिजों दिनै बिसिम सफैदों जेन'बा नों आंखौ मानो हिंसा जाखो आंखौ आंनि बयबो आंखौ अननाय होनाय आंखौ बयबो सापर्ट होनाय दिनै आंखौ नों मानो दान्दिसेयावनो बिदि सेनानै लांखो आं नोंनि मा खहा खालामदों आंथ' नोंनि भिडिअ खावनानै होआखैना जे आंखौ नों बिदि आंनि निजा भिडिअआवनो बिदि कपिराइट स्ट्राइक हरनो दिनै आङो बेसेबांबा दुखु जारलानि गेजेरजों आङो बे लामासिम सफैदों सोरजोंबा रायजानाय सोरजोंबा मुगैजानाय सोरजोंबा नासयजानाय सोरजोंबा बायदिसिना होनजानाय नोंथांमोनाथ' नुबोजोबखादोंना नोंबोथ' नुबोजोबखादोंना आं दिनै बेसिम माबायदि सफैदों दिनै नों आंखौ मा नुनानै माखौ नुनानै बेबायदि आंखौ बिदि अननाय खालामहरखो आं नोंनि मा खहा खालामदों जेनेबा दिनै आङो सोरजोंबा गाज्रि मोजां होनजानाय सोरजोंबा नासयजानानै आङो दिनै बे लामासिम सहैदों दिनै आंखौ लास्ट बाराव गासै रायजो राजाफोरा आंखौ अनसायदों गासै रायजो राजाया आंनो अननाय होदों दिनैहाय आं बे अननायखौ नुनानै रायजो राजाफोरनि सापर्टखौ नुनानै नों आंखौ मानो दान्दिसेयावनो नों आंनिफ्राय मानो सेनानै लांजोबखो मानो नों आंखौ गासिखौबो बरबाद खालामखो आं रावजोंबो अनजानो मोना नामा आं रावनिबो अननाय मोना नामा जेनेबा नोंनिबा आं नोंनि मा खहा खालामदों जेनेबा आं जिखुनु जाया आगै जायोना आदा जायो सानखां बसुमतारी नों दानो आंनि माबा कपिराइट स्ट्राइकखौ आंनि पेजनिफ्राय बोखारनानै हो अननानैहाय आं नोंखौ आखाइ फारनैजोंहाय खबजोबनानै बुङो
नोंनो आं मा नांगौ हरगोन नोंनो फैसा नांगौ ना मा नांगौ हरगोन आं नोंखौ गावजों गाव होननानै सम होदों आं मानि थाखाय दिनै भिडिअ खालामनानै रायजो राजाफोरनो खोन्थायाखैमोन मानो होनोबा आङो नोंखौ एक्सन लानो सानबायमोन दिनै आङो थान्दा गोसोजों आङो साननानै नायबाय दिनैहाय मानि गावजों गाव बर'जों बर' आं बिदि अननाय खालामद्रायालासे मानि आङो बेखौ गुरैयैनो भिडिअनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनो खोन्थाहोजोबनानै आङो बेखौ बुंहरसै जे बे गावनिनो मानसि साननानै गावनिनो बर'जों बर' साननानै जे आंखौ निमाहा होगोन खोमा साननानै आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों गासै खोथाखौनो रायजो राजाफोरनो खोन्थाजोब्बाय गासै खोथाखौनो नोंबो मोनथिहैथों होननानै आं खिन्थाबाय जाहाथे नोङो दिनैनो दानो आंखौ बुजिनानै आंनि लाइफनि फारसे आंखौ बुजिनानै नोङो स्ट्रेटखौ बोखारनानै होयो बिदि होननानै आङो जेबो एक्सन लायालासे आं नों बे भिडिअनि गेजेरजों आङो खोन्थाहरनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय बाजैयाथ' गाबै गाबै बुंखाबाय हौवाया दरखांखिदों होननानै ओमफ्राय फार्स्टआव मैयायो मोनसे भिडिअ होदोंमोन दे बाजैया माने बिनि भिडिअ सोरबा कपिराइट हरदोंनो दा आंनि बुंनाया बेनो माने सोरबा भिडिअ हेगारदो माबादो एसे थाइसे थाइनैनि थाखाय हेगारो दा बेयाव जोंनि मानसिफोरा गोबाङा मेगन देरलायनानै थायो दे कपिराइट हरो सोरबा क्लेम खालामो माबायो आरे भाइ मावना जाथोंरा मा बेफोरखौनो माने मेगन देरलायना माबानाय थायो सोर जानो जों बर'आसो जागोन रावनिबो बिमा बिफानिफ्राय कामायाखै फैसाखौ रावनिबो बिमा बिफानिफ्राय बोख्ल'ना लाबाखै बेखौ कम्पानिनिफ्राय ओजा गुबुन देशनिफ्रायसो जोङो बोना लाना फैनाय जायो फैसाखौ जानांगौ गासिबो जानांगौ मिडियानि फैसाखौ गासिबो कामाय गासिबो मेगन देरलायना मावनानै जा गासिबो सोरबा मावनानै जानो हायो सोरबा मिडियानिफ्राय बोनानै जानो हायो नोंबो ला बिनि भिडिअखौ एसे क्लिपखौ होजायो एसे क्लिपखौ माबा जायो एसे बाहायजायो बे कपिराइट माबा राइट हरबा एसे गाज्रि जायो आरोना बेनिखायनो कनजिताया गाबै गाबै बुंदों माने थैजानो लुबैदों एक्सुवेलि कनजिताया गाज्रिनिफ्राय मोजां जाबोनाय मानसि सासे गाज्रि लाइनाव हाबदोंमोन कनजिताया फार्स्टआव ओमफ्रायो बेखौ मानसिफोरा दबथाय मा खालामखो मोजां लामायाव सासे एक्ट्रेसबो जाबोबाय रिल्स बानायबाय मोजां कन्टेन्ट लानानै फैबाय दा बेयावहाय रिल्स बानायनायाव बिथाङा सोरनिबा क्लिपसो लाखो ना मिउजिक संखौ इउज खालामदोंमोन खोमा जोंहाबो गोबां गोरों थायो नालाय सं एसे इउज खालामबानो कपिराइट हरो कपिराइट क्लेम खालामो दा बेखौ लानानै बाजैया बुंदों आरोना बाथ्राया नोंथांमोनाथ' नुखाबाय भिडिअ दा बेखिनिसै नामबोथ' लानानै बुङाखै बिथाङा मा बुंखो मा माखो गुबुननि खोथायाव आंबो एसे बारा बांद्राय बाथ्रा बुंला नोंथांमोना कमेन्ट खालामना एसे बुंदो दा गोबां मानसि बुंबाय थादों बिनि रिल्सआ फेकसो फैसा थाखानि थाखाय बियो गाफ्लादों माबादों होननानै मोनथिला आरोना जोंबो उनावसो मोनथिसिगोन बिथाङा गाफ्लादोंना मादों बेखिनिसै दे भिडिअखौ शेयार खालामना हो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय